लकसभा इलेक्सन फैगासिनो बेनि सायाव मा बुंनो सानो बोरै प्रसेस लकसभा इलेक्शना फेस मेनाराव जागोन सारा भारतआव दा भारत सरकारा नै साननैसोनि आगोल मोनसे नटिफिकेशन एक्जेक्टलि नङा स्टेट गभर्नमेन्टफोरनो मोनसे इन्सट्राक्शन हरदों जे 16 एप्रिलनि गेजेराव गासिबो इलेक्शन प्रसेसा कमप्लिट जानांगौ दा बे रोखोमब्ला आसामाव जिहेतु 13 14 15 16 बियो बिहु दङ ओंखायनो खुब सम्भब आसामाव इलेक्शना बिहुनि आगोलाव जागोन बिहुनि आगोलाव जुदि जायोब्ला एप्रिलनि फार्स्ट उइक नङाबा लास्ट अफ मार्चआवनो जानो हागौ दा बे हिसाबै जोङो बिपिएफ दोलो हिसाबै बे पार्लियामेन्टारि इलेक्शनाव क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्ति बे मोननैनिफ्राय जोङो बिजाथि होगोन आरो बे इलेक्शनाव जोङो गुबुन राजनैतिक दलजों जोङो मित्रता खालामनाय नङा जोङो कंग्रेसजोंबो खालामा बा बिजेपिजोंबो खालामा जोङो निजा बबियैनो इलेक्शन गेलेगोन रायजो राजाफ्रा दिनैहाय मोनसे राजनैतिक सोलायथि लुबैदों माने पलिटिकेल जोंनि भाषायाव बुंनो थाङोब्ला परिबर्तन जि सरकार दा दङ बे सरकारखौ बयबो गोबां खारनावहाय गाज्रि मोनदों आरो बे सरकारजों जाया फुरानायानो मोजां बिपिएफआनो साबसिन बेनो जोंनि जायगायाव प्रथमनिफ्रायनो बिटिसि जाजेननायनिफ्राय शून्यनिफ्राय खामानि मावबोदों लामा बान्दो गैयामोन जोंनाव लामा बान्दो बानायबोनाय राजनैतिक दला जाहैबाय बिपिएफआनो स्कुल कलेज बानायबोनाय इउनिभारसिटि बानाय हस्पिटाल बानायनाय बे बिपिएफआनो जोंनि कृषकफोरनि थाखाय जोंनि बिजनेसमेनफोरनि थाखाय जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय समग्र जि अर्थनैतिक इनफ्रास्ट्राक्चार बानायदों बा बे जायगायाव गोजोन थासारि लाबोदों बयबो जाथि गस्थिखौ ज' लानानै राजनिति खालामदों बे दला जाहैबाय बिपिएफ दल बे हिसाबै रायजो राजाफ्रा दा बिपिएफखौनो सरकाराव फैफिननांगौ आरो एबार एमपि इलेक्शनाव जेरैखि जाया बिपिएफनि बिजाथिखौ देरहाहोनांगौ होननानै बयबो लोब लोब आगोलदों सोरखौ फोसावगोन बायदि सानो ना नोंथाङानो गेलेगोन दा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा आंनि नामखौनो प्रप'जालाव लाबोदों नाथाय अफिसियेलि दासिमबो डिक्लेयार जायाखै आरो गुबुन मा होनना बुङो बेखौ माखासे केन्डिडेटबो थाफागोन बेनि गेजेराव जोङो फाइनेलि थाबैनो सावरायलायनानै फाइनाल खालामगोन जुदि नोंथांखौनो सायख'योब्ला नोंथाङा गेलेनो साखाफारा आङो मेन्टेलि फिजिकेलि रायजो राजाफोरनि समर्थन लानानै गेलेनो थाखाय थागथियारि जाखाबाय आरो बिनि थाखाय दिन रात्रि माने सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफोरनि समर्थन बिथांमोननि लोब लोब ओंखारबोनायखौ नुनानै जोबोद गोसोआव गोग्गानाय मोनदों आरो जेरैखि जाया देरहानायनि जोङो खामानि मावगोन रायजो राजाया गसंनानै दंखायो इलेक्शनखौल' नेगासिनो दङ बिपिएफआ जेरैखि जाया देरहागोन जुदि बेयो पार्टिनिसो खोथा आंनो होआब्ला आंहा दुखु मोननांगौ गैया आंनो होनायावबो आंहा बिराद रंजानांगौ गैया आङो पार्टिनि दोलोनि जि बिथोन आं बे बिथोनखौसो खामानिखौ मावगोन बिथोनखौसो पालन खालामगोन माखासे दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंगासिनो बिपिएफआव भटार्सनि खुनु मोन्थाय गैयै लाइमोनफोरा जइन जागासिनो होनना बुंदों दायो बेयो बेसेबां रोखा बिथांमोननि अबजारभेसनाव हयथ' बिथांमोनहा बुंदों आरो बेयो जाहैबाय पलिटिकेल लेंगुवेज जे जोंनि मानसिफोरखौ डिमरेलाइज खालामनो नङै खोथाफोरखौ बुंदों नोंथांमोनहानो निस्सय बे मसलफोराव जेब्ला जयनिं जादोंमोन लाइमोनफ्रा 600निबो बारा बेवहाय निस्सय नोंथांमोनहा दंमोन नोंथांमोनहानो बुंनो हागोन जे बे लाइमोनफ्रा जायफ्रा जइन जादों बिसोरो भट होनो मोननाय बैसोनि नंगौना नङामोन जायफ्रा इउनिभारसिटियाव फरायगासिनो दं जायफ्रा एमए पास आउट खालामनानै ओरैनो दङ साख्रि बाख्रि मोनथ'वाखै जायफ्रा कलेजाव थांनाय स्टुडेन्टसफोर बिसोरो ज' जादों जायफ्रा एबसुनि थाखाय खामानि मावगासिनो दङमोन एबसु माने इउपिपिएलनि थाखाय बिथांमोननो थांनाय बारावबो बिनि आगोलावबो भट होदोंमोन दा बे सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनाव जइन जाफैदों दिनै बिथांमोनखौ भट होनो मोनै अधिकार गैयै होननानै बुङोब्लाथ' बे मिसा खोथा